औ आंनि मुङा दिमासा ब्रह्म आं माबायावहाय जयनगर गसाइगावआव ओमफ्राय डिस्ट्रिक्ट क'क्राझाराव थायो ओमफ्राय मैया जोंना APC रिजाल्ट होबायमोन ओमफ्राय बावहाय आङो आसाम पुलिस सार्भिस रेंक 48आव पास जानाय जाबाय। आं जोबोद खुसि मोनदों ओमफ्राय गोदोनिफ्रायनो नाजाबाय थाखादोंमोन आं बे सिभिल सार्भिस जबखौहाय दा बेयाव पास जानानै दा न'खरजोंहाय आङो सेलेब्रेट खालामनानै जोबोद खुसि मोनदों आंखौ माने न'खरनाबो गोगोम हेफाजाब होदों आरो बिनि अनगायै आंनि लोगोफोर दैथुन औवारि ओमफ्राय सासे IAS फोरमान ब्रह्म माबाया बिसोरो आंखौ हेल्प होनाय जादों बिसोरो मटिभेट खालामदों आरोखि ओमफ्राय प्लास आंनि सारमोन मिदुल सार अनसुमोन सार ओमफ्राय जेम्स सारमोन बिसोरो आंखौ हेफाजाब खालामदों फरायनायावहाय आङो दिनावहाय बिदिनो 3-4 घन्टा नङाबा एखमबा 10 घन्टा बिदि फरायोमोन आरोखि नाथाय मिनिमाम 2 घन्टाखौ फरायखायोमोन नाथाय जेब्लाबो गेप दोनामोन आरोखि जेनेबा मास मोनसे गेप दोनबाय 2 मास गेप दोनबाय बिदि नङामोन सानफ्रोमबो फरायबाय थायोमोन आरो मानि थाखाय कारेन्ट एफेयार्सफोरखौ आपडेट दोनबाय थानांगौ ओमफ्राय आलदा हिस्ट्रिबो फरायनांगौ ओंखायनो ओमफ्राय बिदिनो आंनि प्रिपारेसना बिदिनोमोन दा माने दानि माने जाय होगोन बिसोरो सबसे सिगां गावनावहाय मोनसे सेल्फ बिलिफ होननाय थानांगौ गावखौनो गाव बिलिभ खालामनांगौ आरोखि गाव हागोन होननानै ओमफ्राय मटिभेट थानांगौ आरोखि सब समाय मानि थाखाय बे एग्जामा एसे गोलाव जायो मानसिफ्रा डिमटिभेटबो जायो आरो प्लास नोङो डिमटिभेट जायो आरो सब समाय माने लेखाखौ सब समाय नायबाय थानांगौ आरोखि ओमफ्राय बिदि नङाखि नोङो डाइभार्ट जागोन मागोन बिदि नङा ओमफ्राय गासिबो फरायनायल' नङा ओमफ्राय प्लास नोङो लोगोफोरखौबो टाइम होनांगौ फेमिलिखौबो टाइम होनांगौ बिजों नोंना स्ट्रेसफ्राबो रिलिफ जायो आरोखि आरो आजिखालि कारापसनफ्राबो गोगोम खम जाबाय फैसा थैसा होनांला साख्रियाव गासिबो जेनुइन साख्रि मोनो होनबा आजिखालि मोजां जाबाय आरोखि ओंखायनो दा नोंनि नाजानायनि सायावनो गासिबो जागोन आरोखि नों नाजाबानो हागोन बिदि